खुलुमबाय लोगोफोर इडुकेसन आसाम इउटुब चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ खेबसे बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव दिनैबो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर माखासे प्रब्लेमनि जाहोनाव आं भिडिअखौ लाबोनो हायाखैमोन स' बेनि थाखायनो सरि स' नोंथांमोननि खावलायनाय आं दिनै लाबोबाय नोंथांमोना मोजाङै नायलांबानो जाबाय बेयाव दं माखासे मोस्ट इम्परटेन्ट कमन कुइसन एन्सार आरो माखासे मोस्ट रिपिटेड एन्सार कुइसनफोरखौ लानानैसो दिनैनि बे भिडिअखौबो लाबोनाय जादों स' नोंथांमोना मोजाङै जोबजासिम नायलांबानो जाबाय दिनैनि बे कुइसनफोराव आसामनि जिकुनु स्टेट लेभेल एग्जामनि थाखाय हेल्पफुल जागोन होननानै आं सानो स' नोंथाङाबो आसामनि जिकुनु स्टेट लेभेल एग्जाम होगोनबा भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो नोंथाङा आंनि चेनेलखौ दिनै गिबि खेब नायग्रोजेनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै होबानो जाबाय जाहाथे नोंथाङा थाब बयनिख्रुइबो गोदान गोदान इनफरमेसनखौ मोननो हायो स' लोगोफोर फैदो बिदिब्ला भिडिअखौ गोबाव खालामदिया स्टार्ट खालामसै दिनैनि फार्स्ट कुइसनाव दङ जोंहा कुइसन नाम्बार 1 दा गहाय कमल आलि रोड वाज कनस्ट्राक्ट डिउरिं दा रिजन अफ गहाय कमल आलि लामाखौ गाहायाव होनाय सोर राजानि समाव खोनाय जादोंमोन एबा बानायनाय जादोंमोन होनदो ऑप्शन ए दं रघु देव ऑप्शन बी विश्व सिंह ऑप्शन सी नरनारायण ऑप्शन डी रुद्र सिंह दाना बिनि थार्ड फिननाया जाबाय ऑप्शन सी नरनारायण नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 2 बेयाव दङ जोंहा हु वाज नो एस खरा राजा सोरखौ खरा राजा होननानै मिथिनाय जायो ऑप्शन ए दं जोंहा सुरामफा ऑप्शन बी सुसेनफा ऑप्शन सी सुकांफा ऑप्शन डी सुक्लेंमुं दाना बेनि थार्ड फिननाया जाबाय ऑप्शन सी सुकांफा नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 3 क्वेश्चन नम्बर 3 आव सोंदो बेवहाय जोङो माने बेवहाय द बेटेल अफ इटाकुली वाज फट इन इटाकुली दावहाया माब्ला जादोंमोन बेवहाय मा होनदो ऑप्शनफोरा दङ जोंहा बेवहाय ऑप्शन ए आव दं जोंहा 1526 ऑप्शन बी 1682 ऑप्शन सी 1671 ऑप्शन डी 1662 दाना बिनि थार्ड फिननाया जाबाय ऑप्शन बी 1682 नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 4 क्वेश्चन नम्बर 4 आव सोंदो जोंहा मा होनदो बेवहाय हु वाज नो एस लरा राजा सोरखौ लरा राजा होननानै मिथिनाय जायोमोन ऑप्शन ए आव दं सुलिकफा ऑप्शन बी सुतानफा ऑप्शन सी सुदांफा ऑप्शन डी सुरामफा दाना बिनि थार्ड फिननाया जाबाय ऑप्शन ए सुलिकफा स' लोगोफोर नोंथांमोना गोसोआव लाखिबानो जाबाय बेफोरबादि माखासे राजा महाराजानि मुंफोरखौ निकनेमफोरा फैयो नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 5 बेवहाय मा होनदो क्वेश्चन नम्बर 5 आव which is the largest wetland in Assam आसामनि बयनिख्रुइबो देरसिन बिलोआ मा ऑप्शन ए आव दं दिपर बिल लेक ऑप्शन बी सानडुबि लेक ऑप्शन सी कुमरी बिल लेक आरो ऑप्शन डी आव दङ जोंहा सनबिल लेक दाना बिनि थार्ड फिननाया जाबाय जोंहा ऑप्शन डी आनो सनबिल लेक गोसोआव लाखिबानो जाबाय नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 6 आव दङ जोंहा बेवहाय दं क्वेश्चन नम्बर 6 दङ जोंहा which place of Assam is the richest pineapple growing area in India भारतनि मादावनो आसामनि बबे जायगानि ओनसोलाव आनारस दिहुननायाव धोनिसिन एबा बांसिन होननानै बुंदों बेवहाय ऑप्शन ए आव दं बादरपुर ऑप्शन बी माकाम ऑप्शन सी लाखिपुर दे गोसोआव लाखिबानो जाबाय ऑप्शन डी तिताबर दाना बिनि थार्ड फिननाया जाबाय ऑप्शन सी लाखिपुर नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 7 बेवहाय होनदो क्वेश्चन नम्बर 7 आव which city of Assam is known as the tea city of India आसामनि बबे नोगोरखौ टी सिटी अफ इन्डिया होननानै मोनथिनाय जायो ऑप्शन ए आव दं दार्जिलिं ऑप्शन बी डिब्रुगढ़ ऑप्शन सी जरहाट ऑप्शन डी बिश्वनाथ दाना बिनि थार्ड फिननाया जाबाय ऑप्शन बी डिब्रुगढ़ नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 8 क्वेश्चन नम्बर 8 आव दङ जोंहा which is the last railway station of the northeast frontier railway नर्थ इस्ट फ्रन्टियर रेलवेनि जोबथि रेलवे स्टेशना मा ऑप्शन ए आव दं धेमाजि ऑप्शन बी
Likabali, option C Tinisukia, option D Murkeng Chellenk. दाना बेनि थार्ड फिननाया जाबाय option D Murkeng Chellenk. Next question, question number 9. Question number 9 होनदो जोंहा Who founded the Ramakrishna Mission? Ramakrishna Mission खौ सोर गायसनदोंमोन? Option A आव दं राजा राम मोहन रय, option B स्वामी दयानंद, option C स्वामी विवेकानंद, option D केशव चंद्र सेन. दाना बेनि थार्ड फिननाया जाबाय option C स्वामी विवेकानंद. गोसोआव लाखिबानो जाबाय नोंथांमोना. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नम्बर 9 आव दङ जोंहा बेवहाय मा होनो बेवहाय Who was the childhood name of Gautam Buddha? गौतम बुद्धनि उन्दै समनि मुङा मामोन होनदो बेवहाय? ऑप्शन ए आव दङ जोंहा सिन्धु, ऑप्शन बी आव दङ सिद्धार्थ आरो ऑप्शन सी आव दङ जोंहा मा होनो कपिल, ऑप्शन डी आव दं नन ऑफ दिस एबा मोनसेयाव नङा. दाना बेनि थार्ड फिननाया जाबाय जोंहा मा होनो ऑप्शन बी सिद्धार्थ. गोसोआव लाखिबानो जाबाय. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नम्बर 10. बेवहाय मा होनदो Which city is known as Manchestar of India? स' नोंथांमोना बेवहाय कनफिउज जानो नाङा इन्डिया आरो आसामनि सोङो. बेवहाय दा जोंना मा होनो इन्डियानि सोंदो. ऑप्शन ए आव दं जोंहा मुम्बाइ, ऑप्शन बी पाटना, ऑप्शन सी जामशेदपुर, ऑप्शन डी मा होनो आहमेदाबाद. दाना बेनि थार्ड फिननाया जाबाय ऑप्शन डी आहमेदाबाद. जुदि बेवहाय आसामनि सोङो अब्ला मा जागोन एन्सारा मेनचेस्टार माबा 12 कुइसन जागौमोन. नोंथांमोना गोसोआव लाखिबानो जाबाय इन्डिया आरो आसाम कनफिउज जानो नाङा. नेक्स्ट कुइसनाव दङ जोंहा कुइसन नम्बर 11. बेयाव मा होनदो Which day is observed as Rhino Day in Assam? आसामाव माब्ला राइन' डेखौ फालिनाय जायो होनदो बेवहाय? ऑप्शन ए आव दं 5 जुलाइ, ऑप्शन बी 19 आगस्ट, ऑप्शन सी 22 सेप्टेम्बर, ऑप्शन डी आव दङ जोंहा 29 अक्ट'बर. दाना बेनि थार्ड फिननाया जाबाय जोंहा मा होनो ऑप्शन सी 22 सेप्टेम्बर. गोसोआव लाखिबानो जाबाय. नेक्स्ट कुइसनाव दङ जोंहा कुइसन नम्बर 12. कुइसन नम्बर 12 आव दङ जोंहा Who was known as Vikramaditya of Kamrup? सोरखौ कामरुपनि विक्रमादित्य होननानै मिन्थिनाय जायो? ऑप्शन ए आव दं रुद्र सिंह, ऑप्शन बी लाचित बरफुकन, ऑप्शन सी सिलाराय, ऑप्शन डी नरनारायण. दाना बेनि थार्ड फिननाया जाबाय ऑप्शन डी नरनारायण. नेक्स्ट कुइसन, कुइसन नम्बर 13. बेवहाय मा होनदो ऑप्शन 13 आव What is the book name of Huensang? Huensangआ लिरनाय बिजाबनि मुङा मा? बेवहाय मा होनदो ऑप्शन ए आव इंडिका, ऑप्शन बी बुरन्जी, ऑप्शन सी हिस्ट्री ऑफ आसाम, ऑप्शन डी सी इउ की एबा के होननानै बुङो सोरबा सोरबा जों बेखौहाय. दाना बेनि थार्ड फिननाया जाबाय ऑप्शन डी सी इउ की. नेक्स्ट कुइसन, कुइसन नम्बर 14. बेवहाय मा सोंदो What is the scientific name of Assam tea? आसामनि साहानि बैज्ञानिक मुङा मा होननानै बुंदो बेवहाय? ऑप्शनफोरखौ नायनो जों ऑप्शन ए आव दङ जोंहा मा होनो ऑप्शन ए आव दङ केमेलिया साइनेन्सिस भाइरेटेल, ऑप्शन बी केमेलिया साइनेन्सिस आसामिका भाइरेटेल, ऑप्शन सी अरेका काटिसु, ऑप्शन डी पान्टेरा टाइग्रिस. दाना बेनि थार्ड फिननाया जाबाय ऑप्शन बी केमेलिया साइनेन्सिस आसामिका भाइरेटेल. गोसोआव लाखिबानो जाबाय लोगोफोर. नेक्स्ट कुइसन, कुइसन नम्बर 15 आव दङ जोंहा नायनि मा होनो बेवहाय How many paper mills are there in Assam? आसामाव गासै बेसेबां पेपार मिल दं होनना बुंदों बेवहाय? माने सरकारि पेपार मिलखौ होनदों आरो बेवहाय. ऑप्शन ए आव दं 2, ऑप्शन बी 3, ऑप्शन सी 4, ऑप्शन डी 5. दाना बेनि थार्ड फिननाया जाबाय ऑप्शन ए 2. नोंथांमोना नुनो हागौ माखासे पेपार मिल, नाथाय बेवहाय सरकारि पेपार मिलखौसो होनाय जादों. सरकारि जुदि पेपार मिलखौ सोङो अब्ला आसामाव दासिम गंनैल' दङ. गोसोआव लाखिबानो जाबाय लोगोफोर. नेक्स्ट कुइसन, कुइसन नम्बर 16. Who was the first female finance minister of Assam? आसामनि गिबिसिन आइजो फाइनेन्स मिनिस्टारा सोर एबा सोरमोन होनदों आरो बेवहाय ना. ऑप्शन ए आव दङ जोंहा इन्दिरा गान्धी, ऑप्शन बी आनवारा तैमुर, ऑप्शन सी आव दं जोंहा अजन्ता न्यक, ऑप्शन डी विजया चक्रवर्ती. दाना बेनि थार्ड फिननाया जाबाय ऑप्शन सी अजन्ता न्यक. गोसोआव लाखिबानो जाबाय. नेक्स्ट कुइसन, कुइसन नम्बर 17. बेवहाय मा दङ जोंहा ऑप्शन सी आव सोंदो 17 आव सोंदो जोंखो Which one is the first Assamese novel? एसामिसनि गिबि नभेला मा एबा गाहायनि बबे होननानै सोंदो बेवहाय? ऑप्शन ए आव दं जनाकी, ऑप्शन बी मिरी जियरी, ऑप्शन सी बाही,
ऑप्शन डी भानुमति दाना बेनि थार्ड फिनआ जाबाय ऑप्शन डी भानुमति नेक्स्ट क्वेश्चन नंबर 18 Who was known as बिहुगी कवि सोरखौ बिहुगी कवि होननानै मिथिनाय जायोमोन ऑप्शन ए आव दं नलिनी बाला देवी ऑप्शन बी चैतन्यनाथ बरा ऑप्शन सी रघुनाथ चौधुरी ऑप्शन डी नीलमणि फुकन नेक्स्ट क्वेश्चन बेनि थार्ड फिनआ जाबाय जा ऑप्शन सी रघुनाथ चौधुरी नेक्स्ट क्वेश्चनाव दङ जोंहा क्वेश्चन नंबर 19 बेवहाय दङ जोंहा नायनि दा आसाम साहित्य सभा वाज फाउन्डेड इन दा यार आसाम साहित्य सभाखौ बेसेबां मायथाइयाव गायसननाय जादों होनदों बेवहाय ऑप्शन ए आव दं जोंहा 1902 ऑप्शन बी 1912 ऑप्शन सी 1917 ऑप्शन डी 1921 दाना बेनि थार्ड फिनआ जाबाय ऑप्शन सी 1917 नेक्स्ट क्वेश्चन नंबर 20 बेनो जाबाय दिनैनि लास्ट क्वेश्चन एबा जोबथि क्वेश्चन बेवहाय दङ हु इज फेमासलि नो एज द फरेस्ट मैन अफ इंडिया सोरखौ फरेस्ट मैन अफ इंडिया होननानै मिथिनाय जायो ऑप्शन ए आव दं जा माइक पांडे ऑप्शन बी साउंडेराल बाहुगना ऑप्शन सी जादव पायें ऑप्शन डी कालेन पादुकन दाना बेनि थार्ड फिनआ जाबाय ऑप्शन सी जादव पायें स' लोगोफोर दिनैनि कुइसना बेखिनियामोन आसा खालामो नोंथांमोननि थाखाय एसेब्लाबो हेल्पफुल जागोनखौ स' लोगोफोर दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय बाय बाय